धेमाजि जिल्ला एबसुनि 30थि बोसोरसालिया जुथुमा आरो सिमेन्ट दख'र एबसुनि खुंगा 34थि बोसोरसालिया जुथुमा खुंफुंनो लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो दं। दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 30थि बोसोरसालिया जुथुमा आरो सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 34थि बोसोरसालिया जुथुमाया फैगौ 28 आरो 29 डिसेम्बर खालाराव धेमाजि जिल्ला सिमेन्ट हालामनि सिङाव थानाय समकं तिनिआलिनि रंग मन्चआव खुंफुंनो थांगासिनो दं। बेनि थाखाय लाहार फाहार खालामनाय हाबाफारिया दासान्दि बानजाय आफादनि दैदेननायाव गोख्रोङै सोलिगासिनो दं। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बोसोरसालिया जुथुमायाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। लोगोसे जर'खा आलासि महरै रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी आरो BKWSनि CM मिहिनीश्वर बसुमतारी बिथांमोना बाहागो लाफैगोन होनना धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि तेनजिं बर'आ फोरमायदों। 30थि बोसोरसालिया जुथुमा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंफुंनो लानाय हाबाफारि बे माबायदि साखाफारा? बे समाव नोंथांमोन रादाबगिरिनिसिम धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो साबायखर जासिबाय जे जोङो बे समाव जि जोंनि 28 आरो 29 डिसेम्बर बेवहाय 30थि बोसोरसालिया जथुमा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमा बेखौ बेवहाय खुंनायनि थांखि लादों आरो बे जायगायाव जों दिनै दंफैयो नायगिदिंदों आरो बेयो खोब गोख्रैयै खामानिया जागासिनो दं। आंजों लोगोसे जोंनि जिल्ला आफादनि लेङाइ आफादगिरि दंफायो आरो बे RC बडिनिनो माने फाइनेन्स साब कमिटिनि दैदेनगिरि बिथां मिथिंगा सरगियारि बिथाङाबो जोंजों दंफायो आरो बिथांनि दैदेननायावनो खामानिया खोब गोख्रैयै जागासिनो दङ आरो बेवहाय जोङो मोनसे गोख्रों माने RC बडि रायदाव आफाद जोङो मोननो हादों। बिथां सचिन दले डक्टर सचिन दले बिथाङा सिमेन्ट सापरि जौमा कलेजनि गोरायुं बिथाङा चेयारमेन हिसाबै दङ आरो RCनि जि मावफुं आफाद बिनि आफादगिरि हिसाबै मलेन्द्र नार्जारी बिथाङा खोब खामानि मावगासिनो आरो बाव लोगोसे जोङो कनभेनर हिसाबै मोननो हादों बिद्देश्वर दैमारी बिथाङाबो खामानियाव नांथाबगासिनो दङ आरोबाव मोनसे गोख्रों मोनसे माने फाइनेन्स साब कमिटि मिथिंगा सरगियारि बिथाङा दैदेनगासिनो दङ आरो खामानिया खोब मोजाङैनो सोलिगासिनो दङ। जोङो मिजिंथियो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 30थि बोसोरसालिया जथुमा जागोन बेयो खोब मोजाङैनो जागोन। बेजों लोगोसे सिमेन्ट सापरि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनिबो 34थि बोसोरसालिया जथुमाया बेवहायनो खुंफाजाबनाय जागोन। दा जोङो आसाबादि बेयो मोजाङैनो जागोन आरो बिनि जि साब कमिटिफोरनि खामानि मावनाय बियो गासिबो जागासिनो दङ। मोनफ्रोमबो साब कमिटियानो गाव गावनि खामानियाव नांथाबनानै दङ। जोङो मिजिंथियो जे बियो गोगोमैनो जागोन आरो लोगोसे बेवहाय जोंनो बे ओनसोलनि रायजोफोरनि न'खरफोरनि गामिफोरनि जोंनो मदद नांगोन बे मददखौ जाहाथे होयो आरो बेवहाय जोङो जोंनि जि गोनां आलासि बे गोनां आलासिफोरखौ जोङो लिंहरनाय जादों। गाहाय आलासि हिसाबै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' सारा थागोन आरो बेवहायनो जर'खा आलासि हिसाबै रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारी सारा थागोन आरो जोंनि BKWSनि चिफ मिहिनीश्वर बसुमतारी सारा थागोन आरो जोंनि माखासे आगुनि जिखिनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे सावरायनाय जागोन आरो जोंनि जिल्लानि सिङाव मोनद' दख'रा दङ मोनद' दख'रानि गासैबो आफादनि दैदेनगिरिफोरा बिथांमोना थान्दै मेलाव बाहागो लागोन आरो जोंनि फैबाय थानाय समखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जेरै दैदेनलाङो दख'राफोरा बोरै बाहागो लाना दैदेनलांनांगोन जिल्लाया बोरै बाहागो लाना दैदेनलांनांगोन जोंनि जायगानिफ्राय बोरै माहारियारि आफादाव दैदेनगिरि सायख'ना हरनानै जोङो जोंनि ओनसोलखौ गुबुन बिथिङाव दावगाहोनो हागोन जौगासारहोनो हागोन बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु खामानि मावो दा बेनि सायावनो जोंनि
थान्दै मेलाव सावरायनाय जागोन आरो जोंहा मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजित हिसाबै मोनसे दैदेन आफादा 2 बोसोरनि थाखाय थायो आरो बियो जोङो दिनै 28 आरो 29आव 2 बोसोर जागोन। बेवहाय गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादबो गोख्रोङै दाना लानाय जागोन आरो जाय दैदेनगिरि बिथांमोना जोंनि जिल्लाखौ मोजाङै दैदेनलांनो हायो बेबायदिहाय नोजोर बोनानै जोंनि दैदेनगिरिफोरखौ गोदान बिबानगिरि होनानै माने बिथांमोनखौ जोङो सायख'नानै लागोन। दा बे नोजोरजों दिनैनि बे RC बडिया खामानि मावगासिनो दङ गोख्रोङै आरो नोंथांमोना नुगोन दाबो बेवहाय बानायनायनि जोङो इसाराखौ नुयो। दा बेनिखायनो जोङो खावलायगोन जे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि गोख्रों मोनसे रायदाव आफादजों मोजाङैनो खुंजागोन आरो साखाथि फाखाथि थानाय गुबुन गुबुन हारिनि फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा बेवहाय मदद होदों। जोंनि RC बडियाव दंफायो बिथांमोनाबो जोंखौ खोब थुलुंगा होदों। ओंखायनो आसा खालामदों जे बे जोंनि जथुम्माया खोब मोजाङैनो जागोन होननानै। गोजोन्थों।